लोगोफोर दायो जोंहा ए ग्रुपनिनो 2 नाम्बार बिथांखौ जों दामहोनो नागिरबाय बिथाङा माबायदि गोसोआव दं हायो हाया नायनोसै आनजाद नायनोसै प्रेक्टिकेलाव मा सिस्टेम दे नोंनि सिनायथिखौ बुंना लाग्रोदो सबिता औवारी ना दायो नोंबो बुदो गिबियावनो मोसाग्लांनायनि थालखौ नों बुदो मोसाग्लांनायनि दायो बुलाय नोङो जोंहा खामनि गिबि जि गाहाय आखाइनि गेलेथाय दंमोन ना गिबि फार्स्टनि रिंसारथि फारि बिनि बुनायखौ बुलाय नों दायो नोङो बैसागुनि थाल मोननै दाम बैसागुनि थाल जायखिजाया मोननै दायो दामनानै देखायदो नोङो बागुरुम्बाखौ होआखैमोन आं बागुरुम्बानि थालखौ दामलाय मोजां बुखांना हो मानो गोरोन्थि खालामदों मोजां बुफिनलाय चान्स मोनदों मोजां बुफिन एसे मोजां गोसा बुखांखा दायो आरजनि थालखौ दामलाय जागोन दे दायो मोसाग्लांनायखौथ' होखांखाबायना दायो लास्ट माबाखौ सत्रालिनिखौ दामनाय जा हायो एसे दै जा हायो एसे दामना देखायदो दे बै माबानि बायदि एसेब्लाबो दामना देखाय बिनि सायाव साबसिन जायोबा नोंना बांसिन मोनगोन आरो जायाबाथाय
हानो रोंला होमबा गोजोन्थों होननानै थांबानो जाबाय। गोजोन्थों।